हेलो गाइस खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरलायबाय लोगोफोर दिनै जोङो नै टट' सिङावहाय जिरायनानै मबाव थांगोन नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर अखायाबो बिराद हादों जुब जुब अखा हादों आरोना लोगोफोर मानसिनि थाखाय अखा हाबाबो जारला सान्दुं दुंबाबो जारला आरोना लोगोफोर बांद्राय गोसा सान्दुं दुङोबाबो सान्दुङाव ओंखारनो हाया आरो बांद्राय अखा हायोबाबो न'निफ्रायनो ओंखारथावा बेफोरबायदि अबस्था आरोना जोङो बहा थांगोन लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ देखायलांबाय थानोसै नायलांबाय थादो सनाफोर नै जोङो बहा थांगोन ओमफ्राय नै सेन लाबाय खबाइ लाबाय ओमफ्राय टट'जों थांनोसै ना सानो आरोना ना ओंखारो जोंनो अखा हानायनि बेनिखायनो जोङो ना लायनो थांनो ओंखारबाय आरोना लोगो नै साजेनबाय आंना हिरुआ मोजां सादे नाया साजेनबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थादो माबायदि ना मोनो लोगोफोर ना ओंखारो जोंनो बिरादनो ओमफ्राय सनाफोर नै बाहायबो गंसे बहायबावबाय आंना जोहोलावा माबायदि ना नाङो नायनोसै आरोना लोगोफोर आधा घन्टाल' सम टट' ड्राइभारफोरा बारा सम मोना आरोना लोगोफोर ओंखाम जानोबो लोंनोबो टाइम मोनबावासो एखमबा बेनिखायनो थाब सानानै थांनांगौ आरोना सेन साखांनानै ओमफ्राय जोङो नै टट' सिङाव जिरायनानै थाफिनबाय आरोना आधा घन्टाया माला जायो आधा घन्टायाव बेसेबां नाङो बेखौसो नेदों आरोना लोगोफोर फाइनेन्स गारि सालायग्रा थानो हाया गोबाव बेनिखायनो आधा घन्टाल' सम आरोना आधा घन्टायाव बेसेबां ना नाङो बेखौ नेनोसै आरोना अखायाबो बिराद हागासिनो दङ लोगोफोर बोरो नायालाय नाया बोरो नायानो गैया हनै एसे मोनहांबाय आरोना लोगोफोर थांनांसिगोन टाइमाबो जाबाय जा एसे मोनो बेखौनो लाना थांसै आरोना टाइमा नेनानै थाया बेनिखायनो थांसै आरोना लोगोफोर एसे मोनबाय एसे नांबाय आरोना बेखौनो लानानै थांसै जाहैसै आरोना लोगोफोर नै नाया बेनो आरोना बोथिसे मोनबाय खुनुरुखुम आधा घन्टायाव सेन गंनैजों बोथिसे मोनसाबबाय आरोना बेखौनो जानोसै लोगोफोर दालि संखाबाय ओमफ्राय ना बाथोन दंखायो मैथाजों नाजों संसै आरोना ना लायनानै जाखां लोंखां दुगैस्रां लोबस्रां देलायस्रां नोंथांमोनजों खावब्ला आरोना लोगोफोर रामफलाव थांनोसैलाय जोङो एसे खामानि दं आरोना लोगोफोर सेल्फ हेल्प ग्रुपनि फिसा खामानि दं आरोना लोगोफोर बेयावनो थांसै जोङो फिसासासो आरोना गिदिर नङा बिबान लाबाबो बिराद जारलाहाय लोगोफोर सेल्फ हेल्प ग्रुपनि बिबान लाबाबो गाबख्राव हरबाय थाखायो आरोना उमुक खालामनांगौ आमुखौ खालामनांगौ फोरला खालामनांगौ आमुक थामुकाव थांनांगौ एरखम जानांगौ बिदि बुंहरबाय थायो आरोना उफाय गैया ओमफ्राय लोगोफोर सोर सोरना बोराया दख'ना बायनानै होयो ओमफ्राय आंनानै बायनानै होयो आरोना लोगोफोर दख'ना मोजां नुबाथाय गाव फसन जाबाथाय लाबोखायो आरोना नैबे दाम गोसानि नङा लोगोफोर खमनिसो जोंबायदि गोरिबालाय बहा गोसानि बायनानै गाननो हानो दाम खमबाबो बोराय लाबोनायथ' लोगोफोर बोराय लाबोनाय दख'नाखौ गाननानै स्राय देलायलायबाय नै लोगोफोर माबायदि नुदों नै दख'नाया बोराय लाबोनाय आरोना स्राय बालाबगासे देलायगारलायबाय बोराय लाबोनायजों रेडि जाबाय आं देलायखांबाय ओमफ्राय लोगोखौसो नेथ'दों आरोना लोगोखौ नेनायावनो एसे नोंसोरजों रायलायलायबाय आरोना लोगोफोर अखा नागारनायखाय स्कुटिजोंनो थांनोसै आरोना लोगोफोर लोगोआहाय फैबाय आरोना लोगोफोर नै आं ओंखारबाय लोगोआ गाबज्रिहरबाय आरोना लामायाव थानानै ओमफ्राय आं ओंखारबोबाय आरोना नै लोगोआ नेगासिनो ओमफ्राय आं फैबाय आरोना ओंखारबोबाय लोगोफोर बेरायहैसैलाय आरोना एसे बारहावाफोर जाहैसैलाय अखा हानायनि ओमफ्राय नै लोगोआहाय सफैबाय आरोना भिडिअ बानायगासिनो लोगोआहाय ओमफ्राय लोगोफोर जोङो अफिसाव हाबनानै फैखांबाय ओमफ्राय नै सेरफांगुरि रेस्टुरेन्टआव दं आरोना लोगोफोर आङो हाखु दाखु जानायखाय भिडिअखौ देखायनो हायासै अफिसनिखौ चावमिन जानानै थांसै लोगोफोर खामानिया जाखांबाय आरोना जों अफिसाव हाबनानै फैखांबाय ओमफ्राय चावमिन जानानै थांसै आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन लोगोफोर
मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामना हो लोगोफोर।